दालिया आनै सनालिखि सेस आंनि जिखौ खनना होफैजोब्बाय नै गिलु बालु खननांगौ दंमोन आं जिखौ सुनोल' मोजां मोनो खिन्थु आं खननो बिराद बायो हाय लोगोफोर नै र' बे मा दाउथायनि लोगोफोर सिनायाखै आं नै बे महारानिया लाबोदों गावनो जानो होखाथारो ओमफ्राय सब समाय बिदिनो एखमबा दाउथु एखमबा दाउस्रि ओरैबायदि सिखारि आरोना बियो ओमफ्राय आं दाउफोरखौ फैबाथाय बिराद गोसोखौ बोरैबा मोनो उदाङै जाग्रा ओंखायनो आं हगारफिनो आरोना सिख'नानै बिनिफ्राय खाथिनिफ्रायनो खारखाबावाखैसो नै बुंखाबावो हगार हरसां नों थां थांलाय न' सिङाव थां औ थांदो न' सिङाव थांदो बाल थांलाय फैलाय जाबानो आं थांफायो आं ओरै फैबानो फैफायो ओमफ्राय बेबो गिनायजोंनो खिगुलायबाय आरो आंनाव नै खम जारला थांदो सोनो दे बिरलांदो दे बिरलांदो थांदो लांथारबाय गुड मर्निं लोगोफोर बेरे फुंजानि नै दिनै फिल्ड ट्रिप दं नालाय गथ'ना थ' बेखायनो टिफिनाव लांनो जाहैबाय आरोना ओरैनोथ' मोनजाखायो बिसोरो ओमफ्राय थेवब्लाबो टिफिनाव लांनो एक्सट्रा नांबावगौ दा बयलारखौनो ड्राय फ्राय खालामबाय आरो आं फुंनि जानाय ओंखामाव बेदरखौ दरथाम हरनानै बेखौनो बिरियानि बायदि बानायनो हानोसै आरो हरजोबथारसां बिसोर ज' राननानै जालायथोंसै खुलुमबाय हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नै फिसालाखौ स्कुलाव दोननानै बाजार खालामबाय आरोना आङो नायनोसै नोंथांमोननो दिनै मा मा देखायलांनो हायो नाजानोसै आरोना नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायनानै होबानो जाबाय आं संनो आखायाव लादों दाना अमा गोरान आं मैया गसाइगावनिफ्राय लाबोफानाय अमा गोरान देसि पियर आरोना थ' नायलांदो नोंथांमोनहा एक्चुवेलि गासिबो अमायानो गोथाव बाट अमा देसि पियरनि टेस्टआनो जुदाखा बेखौथ' नोंथांमोनहाबो मिथिखागौ नङा होमबा आरो जों बर'फोरनि एखेबारे फुरा सबसे थावसिन खायद' होनबा अमा ना थ' बेखौनो नायलांदो लोगोफोर अमा गोराना नै आं खासि दावनानै दोनदोंमोन मावजिखौ जाजानो गिनानै आरोना बेखौनो संहैसै कपि आलु लाब्रा खालामसै अमा गोरान एवनोसै नै लोगोफोर मा थायो नालाय फुलकफियाव नुबाय बेसे गिदिर मैगं जाग्रा बियो मैगं जाग्रा फिसालानि थाखायनो रायनाय जायो फुलकफि जि गोथाव मोनो बियो डाइरेक्ट होसननायखौ होबाय आङो लोगोफोर होसनबाय दै गुदुंजों आराम सुनानै लाफिनबाय आङो मानोना अराव फोराननाय टाइमावहाय अर सुनाय मानाय हाथ'फ्ला रेजेरनाय मानाय मेजेमाव बानानै थायो नालाय बेखायनो आरोना
मेजेम गहोनोसै र' फुलकबि दै होबाय नै ओंख्रियाव दाना दसे खोबहाबनानै दोनथ'नोसै गोजां बोथोरबाबो सान्दुङा जि थिं थिंखा दसे जिरायनोसै माइ हानायफ्राव अमा गोथाव मोनाखै नामा बाल लोगोफोर गिलु बालु दाम मोनखायो मासेयावनो थाइथामसो गोग्लैनो नागिरा जोंनि क'क्राझारावथ' अमा गोथावा आलु फुलकबि बांद्राय आमथाबा आंना फिसा हौवाया रागा जोङो बिदै मोनजायाबा ओंखायनो एसे लाव दोननांगौ जायो आरोना ओमफ्रायानो नैबेलाय गिया माथो दांनांगौ एसे रुइबावनांगौ जब्बावथोंसै गालिया आनै सनालोखि सेस आंनि जिखौ खनना होफैजोब्बाय नै गिलु बालु खननांगौ दंमोन आं जिखौ सुनोल' मोजां मोनो खिन्थु आं खननो बिराद बायो नायदो बिराद बोरैबासो दाउ आथिं लाबोखाबाय आं लोगोफोर जाहोनो आरो दहायबो अमा गोरान जाहोदां ओमफ्राय आरो गयबो जाहोदां ओमफ्राय मारै बिदि डिमान्ड खालायबावगोथाय मिन्थिला आङो आसुरित ओमफ्राय जि खननायाबो गांलाब गांथाबथार नै हाय लोगोफोर नै र' बे कार्टुनखौ मोनसे प्रेंक खालामदों आरोना आङो र' स्कुटियाबो आंसो फोरोंखादों ओमफ्राय नायनि एसे नायनोसै लोगोफोर र' गथ'फोरखौ टिउसनाव दोननानै ओमफ्राय प्रजेक्टबो दं नालाय थ' बिनि सोमोन्दैनो एसे ज' लोगो लानानै रायलायदोंमोन आरोना जोङो थ' बेयावनो एसे प्रेंक खालामबाय आं बेखौ गिदिंग्रो दे गिदिंग्रो मानसिया दासिमबो मिन्थियाखै आरोखि ना खिन्थु नैबे भिडिअखौ हगारबासो बे मिन्थिसिगोन ओमफ्राय किक होनो थिनगासिनो आरोखि किकबोथ' होनो हाखाया नालाय मानसिया कार्टुन दं लोगोखौ किक होनो थिनदों आरोना बेस्रा दे गिदिंग्रोदो दे स्टार्ट होबाय थानायाव माने बुस्थुआ प्रेसार जानानै प्लास्टिकसोमोन नालाय थरल' गदों आरोना नङाबाथ' मानसिया मोखां सोंथाबजोबखाबायमोन फुरा टेनसन आरोखि गारियाव मा जाखो होननानैहाय खम जारला जाखाबायदां बोख्लायनाङा डाबल स्टेन्ड होनायखौबो बोख्लायनो हाबावा मिन्थिबायना नायलाय लोगोफोर बिनि लामा बारनाया बेस्रा सोलोंजेननाय रोंनायाबो बावाखै नालाय थ' बिदिनो आरो गिनाय दङ ओमफ्राय नायलाय मोस्रोम बायदि मानबायनानै बारो जा मिनिनो ओंखारखायो आङो थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ थेंक इउ फर वाचिं बाय बाय